मोनसे खुलुमबाय। बे समाव तामुलपुर जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसु तामुलपुर जिल्लानि गाहाय नेहाथारि आं सुरज बसुमतारी। दिनै जों बेयाव नोंथांमोन मिडियाखौ जों लिंनायनि खार'नानो जाहैदों, दिनै जोंहा बनसुआव दिनै जोंहा खावनै जानानै थानाय बायदि जादों। दिनै बेखौ जों खेंफोरथि होनो एबा क्लियार होनो थाखाय दिनै जोङो बे समाव जोङो रायजो राजाफोरनिसिम बे समाव जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजों जों फोरमायहरनो थाखाय रायजो राजानो जों बे समाव जोङो जथुमलायदों। दा जोङो दिनै बेयाव जों जथुमनायनि खार'नानो जाहैदों, दिनै जोंहा बनसुआ जोंहा खावनै जानानै थानाय बायदि जोङो ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों। दा बे समाव जोङो बेखौनो क्लियार खालामनो सानो, दिनै जोङो बनसुआ दिनै खावनै जायाखै। मानो होनोब्ला दिनै जायनाखि फाउन्डार, गायसनगिबि बनसुखौ, बिथां जोंनि आगुनि प्रेसिडेन्ट एबा आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी आरो बेजों लोगोसे बर्थमान सोलिबाय थानाय जिनाखि गाहाय नेहाथारि नबज्योति सरगियारि, बिथांमोना बे सानै साथामसो बिसोरो ज' जानानै दा जिनाखि बनसुखौ मोननै लाइनजों लांदों। बिसोरो दा बिथांमोना मा सानदों जों बुंस' हाया, खिन्थु जों तामुलपुर जिल्लानि जानानै जों क्लियार होयो बेखौनो दिनै रायजो राजाफोरनिसिम। बिथांमोनखौ जोङो थांनाय दिनफ्राव जोङो बेबादिनो जों माखासे दिनफ्राव जोङो डेट मथे जोङो 16 16 नभेम्बर 2025 मायथाइयाव जोङो मोनसे जेनेरेल मिटिं लिंदोंमोन। बे समाव बिथांमोनखौ जों खावलायदोंमोन, हांख्रायदोंमोन, बिथांमोना सौफैयाखै। आरो बेयाव सौफैयैलाय जों आरो बे मासावनो, बे एखे मासावनो जोङो 24 नभेम्बर 2025 मायथाइयावबो जोङो एक्जिकिउटिभ मिटिं लिंदोंमोन, बेयावबो बिथांमोना सौफैयाखै। आरो बे एखे मासावनो जोङो 25 नभेम्बर 2025 मायथाइयावबो जों एक्जिकिउटिभ लिंबावदोंमोन, थेवबो बिथांमोना बे लिंसि लिंनायबो खनथाम लिंनायावबो बिथांमोना जोंजों नुजाफैनो हायाखै। नाथाय जोङो सिन्था खालामदों, जों गासै मोनबा डिस्ट्रिक्टखौ जोङो, डिस्ट्रिक्ट एबा जिल्लाफ्रा जों ज' जानानै जोङो सावरायलायदों। आरो जोङो 4 डिसेम्बर खालि जोङो 2025 मायथाइया जोङो बेयाव एक्जिकिउटिभ लानायाव जोङो गासै मोनबा जिल्लानि जों ज' जानानै जों हाउसआव मोनसे जों डिसिसन लादों। आरो बे डिसिसनाव जोङो ओइदिननो जोङो बिथांमोनखौ माखासे बोसोनगिरिफोरनि एडभाइस मोननायाव एबा बोसोन मोननायाव जोङो बिथांमोनखौ बे दिनखालिनो जोङो जोंनि बनसु आफादनिफ्राय जोङो एक्सपेल खालामनाय जादों। दा बर्थमान जों तामुलपुर जिल्ला हिसाबै जोङो दानि जेनाखि दाजानाय जोंनि मिरुनि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै सानसुमा बसुमतारी बिथांमोन दा बर्थमान जि सालायनाय, जों तामुलपुर जिल्ला हिसाबै जों बिथांमोनजों दं। आरो जोङो बै जिनाखि आगुनि जिनाखि प्रेसिडेन्ट बनजित मन्जिल बिथांमोनजों जों बे समाव गैया, मानोना बिथांमोनखौ एक्सपेल खालामदों 4 थारिख डिसेम्बराव जोङो हाउसआव जों डिसिसन लानानै हाउसनि मथे। नाथाय जोङो बेनो जोङो फाउन्डार हिसाबै जोङो बिथां बनजित मन्जिल बसुमतारीखौ जोङो मान होयोमोन, मानोना बिथाङा बे 3 बोसोरखौ सालायबोदों। आरो बिथाङा सालायबोनायाव मानि थाखाय दिनै बिथाङा मोजाङै जेनेबा सालायलांनो हायाखै, बेखौ जों मिथिया, बिथांनि आन्दोआव मा दं। दा बाखिया जाहैबाय बिथांखौ जोङो सनमान होयो, मानो होनबा बिथाङा मोनसे आफाद हिसाबै जोंहा बनसुआव मोनसे संबिधान दंमोन, बिथांमोनानो लिरदों बे संबिधानखौबो। दा बिथांमोना मानि थाखाय दिनै गावसोर लिरनाय संबिधानखौ आखरे आखरे फालिनो हायाखै, जों बुंस' हाया। दा बिथांमोननि आन्दोआव मा दं जों मिथिया, मानि थाखाय बिदि जादों। नाथाय दा बेनो बिथांमोनखौ जोङो दिनैनि दिनाव तामुलपुर हिसाबै जोङो जाहाथे बनसुखौ बेबादि बेले बेजे खावनैयाव जाहाथे दालाबो, मानो होनब्ला दिनै जोङो हारिनि थाखाय मावनो ओंखारबोदों, बर' हारिनि थाखाय दिनै जोङो अरायसम मावलांगोन। आरो जोङो तामुलपुर जिल्ला हिसाबै जों बेखौनो फोरमायहरोदि दिनै गासै रायजो राजाफोरनिसिम, जोंनि बर' माहारिफोरनो जोङो अरायसम जों हारिनि थाखाय मावलांगोन, मानोना जों हारिनि थाखायनो जोङो समायखिरा लाखादों। आरो जोंनि मावनाया जेब्लासिम जोंहा आलादा रायजो, जोंनि जेनाखि बड'फानि सिमां एबा रन्जन दैमारि सारनि सिमां, आलादा रायजो न'खर सोरजिनाय, बे जेब्लासिम जाफुङा जों अब्लासिम नाजालांबाय थागोन जोङो देहा बोलो थासान्दियाव। नाथाय दा जोङो दिनैनि मेन उद्देस्स'आ जाहैबाय, जोंहा टपिकआ जाहैबाय जोंहा बै बनसुआ जोंहा मोननै बादि जानानै थाबाय थादों। दा बेखौ जों क्लियार खालामबाय। दिनै जोङो दानि ब्रिटेन इस्लारि आरो सानसुमा बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय बे बनसु बे आफादाव जोङो दङ, फुल सापर्ट जों जिल्ला हिसाबै। आरो दा जोङो गामि वाइसफ्राव जोंहा गोबां एवारनेस प्रग्रामफोर जोङो लानो गोनां जानानै फैयो। नाथाय दिनै जोङो बे 3 बोसोराव जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो। मोनसेबो प्रग्रामफोर जों खालामनो हायाखै एबा लानो हायाखै। मानोना जोंनो मिरु एबा सेन्ट्रेलनि आगुनि जोंनि प्रेसिडेन्ट, बेबादिनो सेक्रेटारि बिथांमोना जोंनो जेबो बेबादिनो डिसिसन होआखै बा जोंनि गेजेराव फैनानै जोंखौ बेबादि बायदि खालाम होननानै जेबो बिथांमोना जोंनो बेबादिनो बुङाखै। बेखायनो दिनै जोङो जि जालांबाय जालांबाय, जोङो दिनैनिफ्राय दानिफ्राय जों तामुलपुर जिल्ला हिसाबै जोङो जानजि खाफ्राबाय आरो जोङो दानिफ्राय जोङो नैबे गोदानै दाजानाय मिरुनि जिनाखि सेन्ट्रेल कमिटि, जों बेयाव जों गोदानै जों मोजाङै मावलांगोन होननानै जोङो दिनैनि बे मेलखौ जों रायजो राजाफोरनिसिम जोङो फोरमायहरनो थाखाय बे दिनैनि प्रेस मिट जों बेखौ लेंहरनानै जों जथुमनानै दिनै फोरमायहरनाय जाबाय। दा तामुलपुर जिल्लानिफ्राय जों साफ्रोमबो जों बेखौनो हास्थायो, जाहाथे फैबाय थानाय दिनफ्राव जोङो मोजाङै खामानि मावलांनो हाबाय थानाय बायदि। दा बेखिनिखौ बुंनानै आं दिनै बेखौनो दोनथ'बाय। बर्थमान बनसुआ दा खावनै नङा, खावसेयानो एबा मोनसेयानो। मानो होनब्ला बनजित मन्जिला जि सानदों, बिनि साननाया दिनै फेलें आरो बनजित मन्जिला जि सानदों, बियो अख्रां सायाव खासेव नागिरनाय बायदि। दा बिथांनि बुंनाया दिनै मिनिं गैया। मानो होनब्ला जोङो दिनै बनसु हिसाबै जिखुनु आफादा मोननै मोनथाम जानो हाया। मानो होनब्ला दिनै बनजित मन्जिलनि जिनाखि बियो बनसु होननानै गावखौ बियो माखासे बेबादिनो ससियेल मिडियायाव बुंनानै लाबाय थादों, खैजनसो सेंग्राफोर लानानै। नाथाय दिनै जों तामुलपुर जिल्लानिफ्राय जों बेखौनो क्लियार होयो, बिथांमोना दिनैनिफ्राय बनसुआव गैला आरो बिथांमोनखौ जों बै बाराव 4 डिसेम्बराव जोङो एक्सपेल खालामनाय जाखादों। बेनिफ्रायनो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनै क्लियार, जेन'बा दिनैनिफ्राय बनसुआ मोनसेल' आरो बेबो जाहैबाय मानगोनां जोंनि मिरुनि गोदानै फसंजानाय आफादगिरि ब्रिटेन इस्लारि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै सानसुमा बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावसो दा बनसुआव। बनजित मन्जिल बिथाङा नैबे 3 बोसोर, बर्थमान दा 3 बोसोर रानिं जागासिनो दं बनसु दानायनिफ्राय दिनैसिम, बनजित मन्जिल मोना जिखुनु बिसोरो दिनैसिम बबे जिल्ला, बबे गामि, जिखुनु गासैयावबो बिसोरो मा बनसु हिसाबै मा मावदों, मा मावाखै, दिनै बिसोरनि जेबो फाइल गैया एबा जेबो प्रमान पत्र गैया आरो दिनैसिम अडिट हिसाब खिथाब जेबो गैया। बाखि बेनो जों गासैबो डिस्ट्रिक्टफ्रा जोङो सोंहरो, जोङो बा एक्जिकिउटिभ मिटिंफ्राव जोङो रायज्लायदोंमोन गासैबो फुराना हिसाबै। नाथाय बिथांमोना दिनैसिम जोंनो जेबो हिसाब खिथाब बा गावसोर लिरनानै दोननाय उमुक जायगायाव मिटिं खालामदों, उमुक जायगायाव मिटिं खालामदों होननानै बिसोरना दिनैसिम गावसिनि फाइलाव मोनसेबो लिरनाय बिसोरो होनो हायाखै। दा बेनो बिथांमोना माखौ लानानै दिनैसिमाव बिथांमोना गावसोरखौ बनसुनि आफादगिरि, नेहाथारि होनानै लाबाय थादों, जों बुंस' हाया। दा बेखायनो जोङो जाहाथे बिथांमोना बेबादि बेले बेजे खालामालासे जाहाथे बिथांमोना सिरि थानाया गाहाम। मानोना जों फाउन्डार बनसुनि आफादगिरि हिसाबै जों बिथांमोनखौ मान होयो। मानोना जोङो मावनो ओंखारदों आरो जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआ दिनै जों डिसिसन लाबाय, जों एबारनिफ्राय मोजाङै मावलांगोन होननानै।